हेलौ लोगोफोर आंनि गोदान आपडेट चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायफिननाय थालायबाय। दिनैनि भिडिअआ जोबोद मोजां जागोन जायफ्रा ट्रेन टिकेट दानो आरो लोगोसे ट्रेन टिकेट दाननानै ट्रेन टिकेटआ केन्सेल जायो आरो ट्रेन टिकेट दानफुनाय समावनो जोङो फन पे गुगल पे निफ्राय जोङो पेमेन्ट खालामहरबाथाय जोंना रिजेक्ट थाङो पेन्डिंआव थाङो। अब्ला जों बे पेन्डिंआव थांनाय ट्रेन टिकेटफोरखौ मोनफिनगोन ना मोनफिना, केन्सेल जानाय ट्रेन टिकेटफोरखौ माबोरै जोङो फैसाखौ मोनफिनगोन, बिनिनो दिनै आङो नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। जोबोर मोजां जागोन भिडिअआ नोंथांमोननि थाखाय जायफ्रा ट्रेन टिकेट दानो। अब्ला फैदो जोङो फार्स्टआवनो थांनांगोन जोङो IRCTC। अब्ला बेखौ अपेन खालामना लादो। आं अपेन खालामबाय, नोंसोरबो खालामदो। बिनि उनाव बेफोरबायदि ओंखारगोन। बेयाव नै गाहायाव दं अके अपसन, बेयाव खनसे थुनानै होदो। बेनिफ्राय बेफोरबायदि फैगोन। बिनिफ्राय नैबेयाव दङ माय ट्रान्जेक्सन, गाहायाव माय ट्रान्जेक्सन लिरनाय दं, बेयाव खनसे थुदो। बिनिफ्राय इयाव नोंनि पिनखौ होनांगोन, नों पिन दोनो ना, बेयाव नोङो नोंनि पिनखौ होबानो जाबाय। 4 डिजिटनि आं होनोसै। बिनिफ्राय बेयाव नैबे खेबसाखौ बे खेबसेयाव फिलआप खालामबानो जाबाय। नोंसोरबो खालामदो जेरै दं, केपिटेल लेटार स्मल लेटार दं इयाव। जेरै खेबसेया केपिटेल लेटार स्मल लेटार थायो बिदिनो सेम टु सेम खालामबानो जाबाय। बिनिफ्राय नैबे लगिनआव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बियो भेरिफाइ जागासिनो दं। अब्ला गेवबाय। बिनिफ्राय नोंसोरो माय ट्रान्जेक्सनाव थांफिनदो। बिनिफ्राय इयाव दङ फाइलिं ट्रान्जेक्सन, बेयाव माय बुकिं दङ, बे केन्सेल टिकेट दङ। बेनिफ्राय आङो दा बेयाव थुगोन, फाइलिं ट्रान्जेक्सनाव थुदो नोङो। अब्ला बेफोरबायदि ओंखारगोन। आंना मोनसे टिकेटआ केन्सेल जालांदोंमोन, वेटिं लिस्ट जादोंमोन, बेयाव आंना टाइमा मिलायासै, कनफार्म जादिया, बिनिफ्राय दानलांबाय। अब्ला बेयाव खनसे थुदो। इयाव नाय लोगोफोर, नोंसोरो नुखादों बेयाव आंना 692.7 मोन आरोना टिकेटआ, इसिबां थांदोंमोन आङो ना टिकेट दाननाय समाव फैसाया। बेनिफ्राय टटेल रिफाउन्ड एमाउन्ट फैयाखै, फैगोनसो। बेयाव दङ साइन्स इउर टिकेट हेज नट बिन बुकिड, द एमाउन्ट डिडक्टेड फ्रम इउर एकाउन्ट कार्ड while it will be refunded back automatically in 3-4 working days। बेयाव लिरनाय दं आंना सानथाम आरो सानब्रैनि गेजेराव टिकेटनि फैसाया हाबफैगोन। बेयाव नोंथांमोनाबो सानथाम आरो सानब्रैनि गेजेरावनो नोंथांनि टिकेटआ हाबफैगोन। आं डाइरेक्ट बुंखायो, गारेन्टि होखायो आङो, सानथाम आरो सानब्रैनि गेजेरावनो नोंथांनि टिकेटआ हाबफैगोन। आरो सानथाम आरो सानब्रैनि गेजेराव हाबफैयाबा नोंथाङा सप्तासे नेनांगोन, सप्तासेनि गेजेरावनो हाबफैगोन। आंना बियो अलरेडि हाबफैखाबाय। बिनिफ्राय आङो सोरबा माने गोबां बेफोरबायदिनो ट्रेन टिकेट दाननानै दुखु जाना थायो, बेनिखायनो आं नैबे भिडिअखौ बानायनाय जाबाय। आंना खनसेल' नङा गोबांबार जाबाय बेफोरबायदिया, बिनिफ्राय आंना हाबफैबाय थादों। नोंथांमोना टेनसन लानाङा, नोंथांनि ट्रेन टिकेटआव माबाफोर प्रब्लेम जानानै बेफोरबायदि फैसाया थांदोंब्ला बेखौ रिफाउन्ड मोनफिनगोन आरो फैफिनगोन। अब्ला भिडिअखौ नोंथांमोनहा मोजां मोनबाय जानांगौ। नोंथांमोनहा मोजां मोनबायबा अननानै लाइक खालामदो, शेयार खालामदो, साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै। अब्ला भिडिअआ एसेनोसै, आं बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै फैदोंमोन। थेंक इउ लोगोफोर। अब्ला दिनैनि भिडिअआ इयावनो जोबथ'बाय।